Hi friends, this is Mr. LK. Welcome to LK YouTube channel. Dani nongtangmoni गेजेराव सावरायगोन हाई स्कुल टेट नि पेडागोजी सब्जेक्ट नि एजुकेशनल साइकोलॉजी जोबोर इम्पोर्टेंट मोनसे लेसन सो नोंथांमोना बे एजुकेशन साइकोलॉजी नि सिङाव थानाय इम्पोर्टेंट एक्सपेक्टेड क्वेश्चन महरै फैथावना माखासे पॉइंट्स फोरनि सोमोन्दै रोखायै मिथिना मोनगोन सो नोंथांमोना जास्ट भिडियोखौ गिबिनिफ्राय जोबजासिमल' नायदों आरो भिडियोखौ खननै खनथाम खनले नायलांबाय था आरो थारैनो जुदि गोसो होना नायमारदोंब्ला लोगोआव लेखा कलम लानानै नायबाथाय बांसिन बेनिफिट मोनगोन सो जोङो थांनोसै थख' खोब क्लियारलि पॉइंट्स लिरना दोनखादों आङो बाराद्राय एक्सपिरियेन्स खालामनो गोनांबो गैया मानोना आं थख' बुजायनानैनो नांगौ पॉइन्टखौ गोरलै रावजों लिरखानाय सो ओंखायनो जोङो दाना आवगायलांसै ना जों नायनि एजुकेशनल साइकोलॉजी एसे उल्टा पुल्टा दं पॉइंट्सफोरा किन्तु गासैबो एक्सक्लूसिवली पॉइंट्सफोरखौ मोनजोबगोन एसे उल्टा पुल्टाबाबो जोंना नम्बर 1 आव मा लिरदों जोङो द टर्म साइकोलॉजी द first and foremost important point that you have to know is the term psychology. The term psychology सोदोबा मानिफ्राय फैनाय ग्रीक एकदम आजादा फैथारो ग्रीक सोदोब मोननैनिफ्राय फैनाय मोनसेया साइको आरो मोनसेया लगोस साइकबो ना फरायगोन बेखौ आं एग्जेक्ट प्रनाउन्सिएशनखौ एसे बावगारना दं नायनो बावगारदों आङो जायखिजाया साइको नङाबा साइकी नङाबा लगोस जायखिजाया साइकखौनो ना हमबाय साइकोलॉजी सोदोबा ग्रीक सोदोबनि मोननै ग्रीक सोदोब साइके आरो लगोस होननाय मोननै सोदोबनिफ्राय फैदों जेराव साइकोनि नैबेनि साइकेनि ओंथिया सोल माने जिउमा आरो लगोसनि ओंथिखौ जों मिथिखायो साइन्टिफिक स्टाडी अफ समथिं सो बिराद इम्पोर्टेन्ट पॉइंट्स बे मिथिखा बेखौ साइकोलॉजी सोदोबा बबे रावनिफ्राय फैनाय आरो बिसोरनि ओंथिया मा भेरी इम्पोर्टेन्ट नम्बर 2 एरिस्टटलनि बायदिब्ला दाना साइन्टिफिक स्टाडी नालाय माखासे माने साइकोलॉजिस्टफोरा गोबां डेफिनेशन होलांदों साइकोलॉजीनि जों साइकोलॉजीखौ नायग्रोनो गिबियाव बिनि उनाव जों एजुकेशनल साइकोलॉजीया मा बेनि सोमोन्दै जों डिटेल्स नायलायगोन जों दा साइकोलॉजीनि सोमोन्दै मिथिना लाग्रोनाय मोजां जिहेतु एजुकेशनल साइकोलॉजी बियो ओंखायनो साइकोलॉजीनि ओंथिखौ मिथिबानो जोङो साइकोलॉजीखौ एजुकेशनजों सरजाबना होबानो बिनि एजुकेशनल साइकोलॉजीनि ओंथिखौ जोङो मोनगोन दाना जाबाय एरिस्टटला बुंदों साइकोलॉजी इज द स्टाडी अफ सोल जास्ट मोनल' लाखिनांगौ बेखौ माने जिउमानि गोनोखोआरि फरायसंनाय होननानै एरिस्टटला बुंदोंमोन साइकोलॉजीखौ थांनोसै नम्बर 3 आव दाना नम्बर 3 आव बुंदों मा एजुकेशनल साइकोलॉजीनि बिफा सोरखौ होनना बुंनाय जायो जहान हार्बार्ट इज कन्सिडार्ड द फादर अफ एजुकेशनल साइकोलॉजी सोंनाय फैयो एजुकेशनल साइकोलॉजीनि बिफा सोरखौ बुंनाय जायो बा सोरखौ मिथिनाय जायो नम्बर 4 एजुकेशनल साइकोलॉजी इनवॉल्व्स द स्टाडी अफ एजुकेशनल साइकोलॉजी मा एक्चुअली एजुकेशनल साइकोलॉजी माने जाबाय बेयो माने सोलोंथायारि गोसो बिगियान जों बर'यै बुङोबाथाय सोलोंथायारि गोसो बिगियान दा सोलोंथायारिनि गोसो बिगियाना जाबाय बेयाव मा साबजेक्ट एबा बिथिंफोरा हाबसोखोमानानै थायो बेयो जाबाय साइकोलॉजीया जाबाय मोनसे फरायसंनाय इयो माने सायाव फरायसंनाय हाउ पीपल लर्न मानसिया बोरै सोलोङो माखौ बोरै सोलोङो इंक्लुडिं टपिक जेरैबायदि स्टुडेन्ट्स आउटकाम फरायसाफोरा एबा मानसिफोरा माखौ सोलोङो एबा मा नेमखान्थिनि गेजेरजों सोलोङो मा नेमखान्थिनि गेजेरजों फोरोंनो हायो इंस्ट्रक्शनल प्रोसेस आरो इंडिविजुअल डिफरेंसेस गावारि फारागथि इन द लर्निंग प्रोसेस आरो गिफ्टेड लर्नार्स गिफ्टेड फरायसाफोर एंड लर्निंग डिसेबिलिटीज तारमाने लर्निंग डिसेबिलिटी सोलोंनो हायै एबा लासै सोलोंग्रा गथ'फोर फरायसाफोर बै फरायसाफोरा माबायदि सोलोंनो हायो बिसोरनि माथायाव गोसोआ माबायदि सानो बिसोरो माबायदि सोलोंनो हायो माबायदि माने इंडिविजुअल डिफरेंस जायो गावारि फारागथिया गथ'फोरनि बेलायाव मानो जायो गावारि फारागथिनि डिफरेंसफोरा मा आरो बे गावारि फारागथि थानाय गथ'फोरा माबायदि प्रसेसजों बुजायोबा बिसोरो सोलोंनो हागोन बै बुस्थुफोरखौ गासैखौबो ज' लोगो नांनानै एजुकेशनल साइकोलॉजी होननानै बुंनाय जायो थांनोसै 5 नम्बराव मा दङ दिस बियो मोनसे ब्रान्च एजुकेशनल साइकोलॉजीया जाबाय साइकोलॉजीनि मोनसे ब्रान्च साइकोलॉजीनि मोनसे दालाय बेनिखायनो इखौथ' मा दिस ब्रान्च माने एजुकेशनल साइकोलॉजीखौ बुंदों दिस ब्रान्च अफ साइकोलॉजी इनवॉल्व्स नट ओनली जस्ट द लर्निंग प्रोसेस किन्तु मा जों गोजौ लार्निंग प्रोसेस होनना बुंदोंमोन किन्तु बे लार्निंग प्रोसेसखौल'सो बुजाया बेयो मा बुजायबावो आरो
not only just learning process of early childhood and adolescence but किन्तु माखो माखो बुजायबो बियो social समाजारि emotional आबेगारि and cognitive मोनदांथायारि खान्थि that are involved in learning through all the entire lifespan माने जोङो just learning ल नङा बियो learning process को बुङाखै बियो learning process नि अनगायैबो समाजारि आबेगारि माने सोलोंनायाव आबेगा माबायदि इम्पेक्ट जेनेबा माबायदि एफेक्ट खोलैयो माबायदि इम्पेक्ट खोलैयो माबायदि गोहोम खोख्लैयो कग्निटिभ माने मोनदांथायारि खान्थि सोलोंनायनि मोनदांथायारि खान्थिया माबायदि हाबा मावो सोलोंनायनि बेलायाव स' बै बाथ्राफोरखौबो माने एजुकेशनल साइकोलॉजी ब्रान्चआ इनक्लुड्स खालामो दा थांनोसै जोङो नेक्स्टआव दङ मा 6 नाम्बाराव जों नायगोन सिगनिफिकेन्ट फिगार्स इन एजुकेशनल साइकोलॉजी माने significant figures माने साइकोलॉजी एजुकेशनल साइकोलॉजी जों सोमोन्दो थानाय माखासे मुंदांखा मानसिफोर सोर साइकोलॉजिस्ट बा गोसो बिगियानगिरिफ्रा बे एजुकेशनल साइकोलॉजीनि सायाव बाथ्रा बुंदोंमोन थियरि बानायदोंमोन बै मानसिफोरनि सोमोन्दै एसे मिथिनि जों दाना गिबियावनो जों नायगोन जन लकआ सोरमोन जों इखौ मिथिनांगोन जे पुरिखायाव फैयो जन लकआ सासे उमुक बबेनि मानसिमोन ओरैबो सोंनाय फैयो जन लकआ सोरमोन आरो बिसोरनि फेमास जन लक विलियम जेम्स मोननि फेमास स्टेटमेन्टफोरा सोंनाय फैयो बेनिखायनो आंनियाव बे स्टेटमेन्ट आरो बे बबेनि बे मा खालामदोंमोन बे बाथ्राखौ नोजोर होनानै बेयाव मोननैसो इम्पर्टेन्ट पॉइंट्सफोरखौ आं लिरनाय जादों इम्पर्टेन्ट पॉइंट्सखौल' स' बेयाव लिरदों जन लकनि सोमोन्दै जन लक an English philosopher who suggested the concept of tabula rasa गोसोआव लाखिनो tabula rasa तामखौ सोर बुंदोंमोन होननाय सोंनाय फैयो पुरिखायाव आरो आनजादाव फैनायनि चान्स दं बेबायदि माने टेबुला रासाखौ सोर बुंदोंमोन नङाबा टेबुला रासा इज रिलेटेड टु अपसन थागोन जन लक विलियम जेम्स जेन पियाजी भाइगस्की बायदि अपसन थागोन अब्ला नोंनि आन्सारा जागोन टेबुला रासा इज रिलेटेड टु जन लक टेबुला रासा माने मा द आइडिया दैट द माइन्ड इज एसेन्शियली ए ब्लैंक स्लेट एट birth that knowledge is then developed through experiences and learning आरो मोननै बाथ्रा गोसोआव लाखिनांगोन नैनि बेलायाव टाबुला रासाखौ सोर बुंदोंमोन सोरनि स्टेटमेन्ट बियो जन लकनि आरो ब्लेंक स्लेट गथ'फोरनि मानसिनि माइन्डखौ जोनोमनि समायाव ब्लेंक स्लेट माने थ' गोसोम फारला बियो गोसोम माने ब्लेंक स्लेट मोनसे फारला गोसोम फारला होननानै सोर बुंदोंमोन माइन्डखौ मानसिनि माइन्डखौ हमना बिनि अपसनाबो जन लकआनो जागोन थांनोसै जों दा विलियम जेम्सआ सोरमोन विलियम जेम्सआ जाबाय एन आमेरिकान साइकोलॉजिस्ट हु वाज आल्सो known for his series of lecture titled Talks to Teachers on Psychology दा नैबे मोनसे इम्पर्टेन्ट सोंथि फैयो विलियम जेम्सआ बबेनिमोन विलियम जेम्स बिलंस टु आमेरिकानिमोन बियो सासे साइकोलॉजिस्टमोन आरो बेनि मोनसे लेक्चार दङ माने सीरीज ऑफ लेक्चर बिनि माखासे इम्पर्टेन्ट आरो इन्टारेस्टिं आरो गोनां लेक्चारफोर दङ आरो बे लेक्चारनि मुंखौ बुंनाय जायो टॉक टू टीचर्स ऑन साइकोलॉजी दाना मेन पॉइंटआ जाबाय इन्टारेस्टिं पॉइंटआ जाबाय बे सोंथि फैयो टॉक्स टू टीचर्स ऑन साइकोलॉजी इम्पर्टेन्ट बियो टॉक्स टू टीचर्स ऑन साइकोलॉजी स्टेटमेन्टखौ सोर बुंदोंमोन द स्टेटमेन्ट टॉक्स टू टीचर्स ऑन साइकोलॉजी वाज स्टेटेड बाय ऑप्शनआ जाबाय विलियम जेम्स सो इम्पर्टेन्ट थांनोसै नेक्स्टआव थांनोसै जोङो आल्फ्रेड बिनेट a French psychologist who developed the first intelligence test intelligence जानांगौ नैबे स्पेलिंआ एसे भुल जादों टीखौ दाननो बावलांदों सो बे जाबाय ए फ्रेन्च साइकोलॉजिस्ट आल्फ्रेड बिनेटआ जाबाय सासे फ्रेन्च साइकोलॉजिस्टमोन आरो बियो मा डेभेलप खालामदोंमोन बियो फार्स्ट बयनिख्रुइबो गिबिसिन बियो इन्टेलिजेन्ट टेस्टखौ खालामजेनदोंमोन सोर आल्फ्रेड बिनेटआ थांनोसै नेक्स्टआव दङ दाना जन डिवीआ जाबाय बिराद माने फेमास आरो खुब नटेड साइकोलॉजिस्ट बियो आरो बियो बबेनिमोन एन इनफ्लुएंशियल अमेरिकान साइकोलॉजिस्ट इनि खुब माने मिथिनो लागा इम्पर्टेन्ट पॉइंट्स गैया जायखिजाया बेखौल' मिथिनांगोन जन डिवी बिलंस टु अमेरिका एन्ड हि वाज अ साइकोलॉजिस्ट थांनोसै जीन पियाजेआ बुंदोंमोन ए स्विस किन्तु जीन पियाजेआ सुइजारलेन्डनिमोन बियो ओंखायनो बेखौ बुंदों ए स्विस साइकोलॉजिस्ट बेस्ट नोन फर द थियरी cognitive development को बियो इंट्रोड्यूस खालामदोंमोन सो बेनिखायनो बे cognitive development नि थाखायनो फेमास cognitive development नि थाखायनो बिखौ गासैबो मिथिनाय जायो जीन पियाजेखौ आरो बिनि बादैबो गोबां माबा दिहुनदोंमोन किन्तु फेमास बिनि थियरिया जाबाय cognitive development theory दाना जाबाय बी एफ स्किनारआ मा खालामदोंमोन एन अमेरिकान बिहेवियरिस्ट
बे जाबाय बिहेवियरिस्ट मिथिखा साइकोलजिस्टनि मोनसे बाहागो बियो बिएफ स्किनारा बिहेवियरिस्ट हु इंट्रोड्यूस द कॉन्सेप्ट ऑफ ऑपरेंट कंडीशनिंग थियोरीज ऑफ लर्निंग जों मोनबोदोंमोन ऑपरेंट कंडीशनिंग थियोरी क्लासिकल कंडीशनिंग थियोरी जाबाय ऑपरेंट कंडीशनिंग थियोरीनि एक्सपोनेंटआ जाबाय नै बिएफ स्किनार गोसोआव लाखि B.F. Skinner was the exponent of operant conditioning theory. Then answer number 7. Number 7 जोङो major perspectives in educational psychology. ना सोलोंथायारि गोसो बिगियाननि गुबै बिथिंफोर मा बिथिंफोर दङ educational psychology नि बिथिंफोरा मा जोङो बेखौ दा फारि नायलांनोसै ना दङ नम्बर 1 आवनो नम्बर 1 आव जाबाय नम्बर 1 पर्सपेक्टिभआ जाबाय मा Number 1 perspective of educational psychology is the behavioral perspective. Behavioral perspective माने मा बुंदो educational psychology मा बिथिंखौ नोजोर होनानै educational psychology जादों educational psychology मा बिथिङाव स्टाडि खालामो जिहेतु educational psychology मोनसे माने गोसो बिगियान मानसिनि गोसो बिगियाननि मोनसे स्टाडि फरायसंनाय दाना बियो educational psychology मा मानसिनि बिथिंफोरखौ बियो स्टाडि खालामो दा बेफोरखौनो बेखौ बिथिं होनना बुंदों दाना नम्बर 1 आ जाबाय बियो बिहेवियरल पर्सपेक्टिभ दाना मानसिनि बिहेवियरखौ बियो स्टाडि खालामो मानसिनि बिहेवियरनि बेलायाव बियो माखो स्टाडि खालामो जों दाना सिंनि पॉइंट्सफोरखौ नायलांनि ऑल बिहेवियर्स आर लर्न थ्रू कंडीशनिंग माने एजुकेशनल साइकोलॉजीनि नम्बर 1 पर्सपेक्टिभ द बिहेवियरल पर्सपेक्टिभनि बायदिब्ला जायखिजाया मानसिफोरा जायखिजाया नलेजखौ बियो कंडीशननि गेजेरजों सोलोङो होनना बुंदों जायखिजाया सोलोंबाथाय बियो बै बिनि सोलोंनाया कंडीशननि गेजेरजों जायो होननानै बुंदों बिहेवियरल पर्सपेक्टिभनि मटेब्ला दा थांनोसै जोङो नम्बर 2 आव नम्बर 2 आ जाबाय फर डिटेल्सनि थाखाय दाना जोङो नैबे कंडीशनिं होनना बुंदों ना जिहेतु जोङो जायखिजाया सोलोंनाय जिनिसफोरा जों कंडीशनिंनि सायाव सोनारना जायो होननानै बुंदों सो बिनि डिटेल्सखौ मिथिनो थाखाय बोरै कंडीशनिंनि गेजेरजों मानसिया सोलोङो बे डिटेल्स बाथ्राखौ मिथिनो थाखाय जोङो गो थ्रू द ऑपरेंट कंडीशनिंग थियोरी डेभलप बाय द B.F. स्किनार माने B.F. स्किनारा डेभलप खालामनाय ऑपरेंट कंडीशनिंग थियोरीखौ नायब्ला नोंथांमोना बिहेवियर कंडीशननि गेजेरजों बोरैहाय मानसिया सोलोङो बेनि सोमोन्दै रोखायै बुजिनानै मोनगोन आं आरो बेनि सोमोन्दै गुवारै भिडिअ बानायखाबाय बेखौ नोंथांमोना गोसो दङब्ला नैबे भिडिअनि डिस्क्रिप्शन बक्सआवनो लिंक दं बेयाव फरायबानो जाबाय क्लासिकल कंडीशनिंग माने थियोरीज अफ लर्निंग होननायनि जितु भिडिअनि नामा थियोरीज अफ लर्निंग सो बेनि आन्दारावनो बे ऑपरेंट कंडीशनिंग थियोरीनि सोमोन्दै नोंथांमोना डिटेल्सै बुजिना मोनगोन थांनोसै जोङो नम्बर 2 आव दङ मा द डेभलपमेन्टल पार्सपेक्टिभ्सआ माखौ स्टाडि खालामो बियो स्टाडि खालामो हाउ चिल्ड्रेन एक्वायर निउ नलेज निउ स्किल्स गथ' खासेया बोरैहाय गोदान स्किल डेभलप खालामो गोदान स्किलखौ बोरै मोनो बोरै आजावो नलेज एज दे डेभलप नलेज देरनायजों लोगोसे देरहोलां गोदान सोलोफोरखौ बोरै सासे गथ'आ मोनलांबाय थायो बेनि सोमोन्दै डेभलपमेन्टल पार्सपेक्टिभआ मोजाङै एक्सप्लेनेशन होदों जोङो बेखौ मिथिना मोनगोन आरो जीन पियाजेट फेमास स्टेजेस अफ कग्निटिव डेभलपमेन्ट दानिया नैबे डेभलपमेन्टल पार्सपेक्टिभआ मा मानसिया देरहोलां नलेजखौ बोरैहाय बारायहोलांबाय थायो स्किलफोरखौ बोरैहाय मोनलांबाय थायो बेनि सोमोन्दै जोङो डेभलपमेन्टल पार्सपेक्टिभ माने नि सिङाव जोङो फरायनाय जायो ओमफ्राय दाना डेभलपमेन्टल पार्सपेक्टिभनि नैबे जीन पियाजेट्स फेमास स्टेजेस अफ कग्निटिव डेभलपमेन्ट आर वन एग्जाम्पल अफ एन इम्पर्टेन्ट डेभलपमेन्टल थियोरी दाना इम्पर्टेन्ट डेभलपमेन्टल थियोरीनि मोनसे बिराद गोख्रों एग्जाम्पला जाबाय बे जीन पियाजेटनि कग्निटिव डेभलपमेन्ट स्टेजेस अफ कग्निटिव डेभलपमेन्ट सो नोंथांमोना बे जीन पियाजेटनि कग्निटिव डेभलपमेन्टनि स्टेजेसफोरखौ नोंथांमोना जुदि गोसोआव गैयाब्ला बा नायफिननो लुगैयोबाथाय नोंथांमोना नैबे भिडिअनि डिस्क्रिप्शन बक्सआव लिंक मोनगोन द स्टेजेस अफ कग्निटिव डेभलपमेन्ट होननाय डिफरेंट स्टेजेस अफ कग्निटिव डेभलपमेन्ट होननाय बेयाव नायबानो नोंथांमोना कग्निटिव डेभलपमेन्टनि सोमोन्दै जीन पियाजेटनि स्टेजेस अफ कग्निटिव डेभलपमेन्टनि सोमोन्दै मोजाङै मिथिना मोनगोन आरो बेयो जाबाय मा मोनसे डेभलपमेन्टल एजुकेशनल साइकोलॉजीनि मोनसे पार्सपेक्टिभ माने डेभलपमेन्टल पार्सपेक्टिभनि मोनसे एग्जाम्पल दा थांनोसै जोङो नम्बर 3 आव दङ मा कग्निटिव पार्सपेक्टिभआ माखौ स्टाडि खालामो नम्बर 1 नायनि मेमोरिज बिलिफ्स इमोशंस एन्ड मोटिवेशंस एन्ड देयर कंट्रिब्यूशन टू द लर्निंग प्रोसेस तारमाने जेनेबा कग्निटिव पार्सपेक्टिभनि सिङाव जोङो बेखौनो फरायसंनाय जायो माने मेमोरि गोसोखांथि बिलिफ्स फोथायनाय इमोशन आबेग मोटिवेशन थुलुंगाफोरा
सोलोंनायनि खान्थियाव माबायदि बिहोमा होयो मेमोरिसनि थाखाय माबायदि सासे मानसिया माने फरायनायाव गोहोम खोख्लैजायो फोथायनाया माबायदि सासे मानसिनि सोलोंनायाव गोहोम खोख्लैयो आबेग थुलुंगानाया माबायदि सासे मानसिनि सोलोंनायखौ गोहोम खोख्लैयो बेनि सोमोन्दै माने कग्निटिभ डेभेलपमेन्टआ स्टाडि खालामो दाना जों थांनिसै नेक्स्टआव थांनिसै educational psychologists who take a cognitive perspective are interested in understanding how children become motivated to learn, how they remember things that they learn, and how they solve problems among others. दाना नैबे नो जोबाखै नैबे cognitive perspective माखो स्टाडि खालामबावो आरो 2 नम्बर पॉइंट्सआव जों लिरदो educational psychologists who take cognitive perspective जा educational psychology नि बेलायाव सिङाव जायफोरा माने cognitive perspective नि स्टाडि खालामो बै स्टाडि खालामग्राफ्रा माखो स्टाडि खालामो गथ'फोरा बोरैहाय मोटिवेट जायो सोलोंनो थाखाय माब्ला सोलोंनो थाखाय मोटिवेट जायो गथ' सासेया मानो सोलोंनो थाखाय मोटिवेट जायो माबा मोनसे खामानिखौ मावनो थाखाय गथ' सासेया माबायदि मोटिवेट जायो बेखौ स्टाडि खालामनाया जाबाय नै मोनसे पार्सपेक्टिभआव गोलैयो नैबे कग्निटिभ पार्सपेक्टिभआ बेखौनो स्टाडि खालामो गथ' सासेया माबा मोनसे खामानिखौ मावनो थाखाय बोरैहाय मोटिवेटेड जायो हाउ दे रिमेम्बर थिंग्स बियो गोसोआव बोरैहाय खाङो बोरै गोसोआव खोलैनो हायो बियो सोलोंनाय बियो रोंनाय बुस्थुफोरखौ बियो बोरैहाय गोसोआव खोलैनो हायो माथाया माबायदि खामानि मावो बेनि सोमोन्दै माने नैबे कग्निटिभ पार्सपेक्टिभआ स्टाडि खालामो ना बेयो थांबाय दा थांनोसै दा नेक्स्टआव नाम्बार 4आ जाबाय मा दा कन्स्ट्राक्टिभिस्ट एप्रोचआ जाबाय गोबां रिसेन्ट लार्निं थियरिफोरनि मोनसे माखासे लार्निं थियरि गोदान माखासे दिहुननाय थियरिफोरनि गेजेराव कन्स्ट्राक्टिभिस्ट एप्रोचआबो मोनसे जों दाना थांनोसै कन्स्ट्राक्टिभिस्ट एप्रोच माने मा बियो माखौ स्टाडि खालामो दा कन्स्ट्राक्टिभिस्ट एप्रोचआ जाबाय how children actively construct their knowledge of the world माने गथ' सासेया बिनि नलेजखौ बोरैहाय कन्स्ट्राक्ट खालामो बोरैहाय दानानै लायो बोरै दायो बिनि माथायाव नलेज मोनसेखौ बोरै गेदार खालामो आरो बे नलेजफोरखौ माबायदि माने कन्स्ट्राक्ट खालामनानै लायो माथायाव बियो कन्स्ट्राक्टिभिस्ट एप्रोचआ जाबाय बेखौ स्टाडि खालामो आरो बियो मा दिस पर्सपेक्टिभ इज heavily influenced by the work of psychologist Lev Vygotsky, who proposed ideas such as the zone of proximal development and instructional scaffolding. दाना जोङो नैयाव मा कन्स्ट्राक्टिभिस्ट एप्रोचआ जाबाय बोरैहाय नलेजखौ दानानै लायो गथ'आ आरो बिनि उनाव आरो बे कन्स्ट्राक्टिभिस्ट एप्रोचआ माने नैजों गोहोम खोख्लैजायो लेभ भेगस्किनि जे थियरि लेभ भेगस्किनि जोन अफ प्रक्सिमेल डेभेलपमेन्ट हयथ' नोंथांमोना अलरेडि मोनखांबाय सिगां आरो जे जोन अफ प्रक्सिमेल डेभेलपमेन्टखौ नै लेभ भाइगस्किया डेभेलप खालामदोंमोन स' लेभ भाइगस्किनि जोन अफ प्रक्सिमेल डेभेलपमेन्टनि सोमोन्दै मिथिनो लुगैयोबा नोंथांमोना नैबे भिडिअनि डिसक्रिपसन बक्सआव लिंक दं बे लिंकखौ नायनानै नायबानो बुजि मोनगोन नोंथांमोना दा थाङो जोङो खुब इम्पर्टेन्ट मोननैसो इम्पर्टेन्ट पॉइंट एजुकेशन साइकोलॉजीजों लोब्बा थानाय माखासे कुइसन महरै फैथावना पॉइंट्सफोर बे जाबाय मा नाम्बार 1 दङ मा साइकोलॉजी वाज फर्स्ट डिफाइन्ड एज साइंस अफ सोल बिराद इम्पर्टेन्ट पॉइंट नैनिफ्राय गोसो होलां मोनसे बाथ्राखौ नोंथांमोना रोंथारनांगोन नै से नाम्बारनिफ्राय गोसो होलाङाबा बे मोनसे बुस्थुखौ बुजि मोननाय नङा दाना फार्स्टआव बयनिख्रुइबो गिबिसिनाव साइकोलॉजीखौ मा होननानै बुङोमोन साइंस अफ सोल होननानै बुङोमोन माने जिउमानि बिगियान बिनिफ्राय लासै फार्स्ट जों नै साइकोलॉजीखौ साइंस अफ सोल होनना बुङोमोन बिनि उनाव जोङो लासै मा जाबाय 18th सेन्चुरियाव 19 जौथायाव जों मा जाबाय साइकोलॉजीखौ जोङो साइंस अफ माइंड होननानै बुंबाय फैबाय थादों आरो एसे माने रिभल्युशनारि जाबाय थादों आरो मोनसे इभल्युशनारि माने फारि जौगाबाय थादों आरो फारि जौगाबाय थादों गिबियाव जों बुङोमोन साइंस अफ सोल बिनि उनाव साइंस अफ सोलआ माने बुंखांबाय बिनि उनाव गोबाव थानायनि उनाव गोबां बोसोरनि उनाव 19 जौथायाव जों बुंलायबाय साइकोलॉजीया मा साइंस अफ माइंडनिसो साइंस बियो ब्रेननिसो साइंस बिनि उनाव लासै बुंलायबाय जोङो मा जेब्ला जोङो माइंड्स अफ साइंसखौ बुंखांबाय बिनि उनाव जों लासै गुबुन माने साइकोलॉजिस्टफोरा विलियम जेम्सआ बुंलायबाय साइकोलॉजीया लायनो साइंस अफ मेन्टेल प्रोसेस होनना बुंलायबाय दाना जोङो बेबो थांलायबाय
साइन्स अफ मेन्टेल प्रोसेसआबो पुराना जाबाय माने ओल्ड जालांबाय दाना गोदान गोदान साइकोलजिस्ट फैलायबाय आरो गोदान साइकोलजिस्ट मा बुंखो दाना मडार्न साइकोलजिस्ट डिफाइन साइकोलजी इज द साइन्स अफ कन्साइन्स आरो मडार्न साइकोलजिस्टफोरा गोदान गोदान गोसो बिगियानगिरिफोरा मा बुंलायखो दाना साइकोलजिस्टखौ साइन्स अफ कन्साइन्स गोसो इसिङारि बिगियाननि गोसो इसिङारि बिगियाननि फरायसंनाय दाना बिनि उनाव फैबाय मा 5 नाम्बाराव बुंबाय दा साइकोलजी फर्स्ट लस इज सोल फार्स्टआव गिबियाव मा होनदो साइकोलजी होननाया साइकोलजिया बिनि सोल बिनि जिउमाखौ खोमादोंमोन आरो बिनि उनाव माइन्डखौ खोमादोंमोन आरो बिनि उनाव कनसाइसखौ खोमादोंमोन दा किन्तु मा थाखो बा मा जाखो दा साइकोलजिया इट्स बिहेवियर एक्जिस्ट दा मात्र बिहेवियरल' थाबाय थारमाने बिनि ओंथिखौ नोंथांमोना बुजिनो बोरैबा मोनदों फार्स्टआव साइकोलजिखौ साइन्स अफ सोल होनना बुंदोंमोन बेबो गैला पुरना जाबाय सेकेन्डआव बेलेग बेलेग माने साइकोलजिफ्रा बुंलायबाय न बियो माने साइन्स अफ सोल नङा बियो साइन्स अफ माइन्डसो बेखौ बुंलायबाय आरो बेबो पुरना जालायबाय नङा बियो साइन्स अफ माइन्ड नङा बेबो गैला दाना ओमफ्राय मा फैलायखो दाना होबाय साइकोलजिया साइन्स अफ कन्सियासनेस साइन्स अफ कन्सियासनेस दाना साइन्स अफ कन्सियासनेसआ पुरना जाबाय बेबो नंलिया साइन्स अफ कन्सियास नङा साइकोलजी माने साइन्स अफ बिहेवियरल स्टाडिस होनना बुङो दाना होमबा गोदानाव मा जाखो दाना प्रेजेन्टआव दा होमबा एट प्रेजेन्ट साइकोलजिया मा साइकोलजी इज ए साइन्स अफ बिहेवियर स्टाडी अफ बिहेवियर गोदाननि मतेबा मडार्न डिफिनिशना जाबाय साइकोलजिनि गोदान डिफिनिशना जाबाय स्टाडी अफ साइन्टिफिक स्टाडी अफ बिहेवियर अफ ह्यूमन बीइंग्स सो बिनि थाखाय बेनिखायनो 2 नाम्बारनिफ्राय जों गोदान मोननोसै 2 नाम्बारा मा उइलियाम मेकडुगेला बुंदों 1905 आव डिफाइन खालामदोंमोन साइन्स अफ बिहेवियर नै दाना परीक्षायाव फैगोन बियो स्टेटमेन्टफोरा साइन्स अफ बिहेवियर ना सोर बुंदोंमोन उइलियाम मेकडुगेला बुंदोंमोन बेनि थांसै जों नेक्स्टआव थांसै 7 नाम्बाराव 7 थांसै जोङो डब्लिउ.बी. पिल्सबारिया बुंदोंमोन 1911 आव एन जे.बी. वाटसना बुंदोंमोन एखेलेगे मोनसे स्टेटमेन्टखौ बुंदोंमोन बिसोर जयै बिसोर डिफाइन खालामदोंमोन साइकोलजिया साइन्स अफ बिहेवियर गासैबो बेखौनो बुंबाय थाबाय दानिया खारन बियो गिबियाव सोलखौ खोमाबाय बियो बिनि उनाव माइन्डखौ खोमाबाय बियो बिनि उनाव कन्सियासनेसखौ खोमाबाय बियो दा बियो साइन्स अफ बिहेवियर थांनोसै दाना बिनि उनाव थांनोसै जोङो नेक्स्टआव थांबाय बियो नेक्स्टआव 9 नाम्बारखौ जों नायजा ना 9 नाम्बारा मा बिहेवियर जेनेरेली मीन्स बिहेवियर माने मा जों दाना एसे नायलायनोसै बेखौबो रोंनांगोन जोङो बिहेवियर जेनेरेली मीन्स द ओवरट एक्टिविटीज व्हिच कैन बी observed and measured scientifically बे मोनसे एक्टिविटी ओवरट एक्टिविटी बियो आरो जाय एक्टिविटीखौ मा खालामनो हायो ऑब्जर्व खालाम नोजोर होनो हायो आरो सुनो हायो गोनोखोआरि भाबै जोङो सुनो हायो आरो नोजोर होनो हायो but one's behavior is always influenced by his or her experience किन्तु सासे मानसिनि बिहेवियरा आखुआ माने बिनि रोंमोन्दायथि बिनि एक्सपीरियंस बिनि अभिज्ञताजों इनफ्लुएंस माने गोहोम खोख्लै जायो बेनिखायनो सो व्हेन वी स्टाडी one's behavior निखायनो जों जेब्ला सासे मानसिनि जों बिहेवियरखौ जेब्ला स्टाडी खालामगोन ना अब्ला जोङो बिनि एक्सपीरियंसखौबो स्टाडी खालामनो गोनां जायो गोसोआव लाखि ओंखायनो मानोना बिहेवियरखौ फराय स्टाडी खालामनोबा नों बिनि एक्सपीरियंसखौबो रोंखाथारनांगोन सो बिनि एसे मोननैया इंटर रिलेटेड दाना थांनो जों 9 नाम्बाराव मा होनदों साइकोलॉजी should therefore be defined as a science of behavior and experiences on human beings इखौनो बुङो B.F. स्किनारा बुंदों दाना साइकोलॉजी माने दाना मा गोदान थियरिया गोदान डिफिनिशना आगोलनाथ' मामोन साइन्स अफ सोलमोन साइन्स अफ माइन्डमोन साइन्स अफ कन्सियासनेसमोन किन्तु बेफोर पुरना जाबाय आउटडेटेड जालांबाय दाना गोदान स्टेटमेन्ट गोदान डिफिनिशना साइकोलॉजीनि जादों साइकोलॉजी should therefore be defined साइकोलॉजी is science of behavior and experiences on human beings आरो बेखौ बुंदोंमोन B.F. स्किनारा गोदान आरो मडार्न डिफिनिशनखौ होदोंमोन B.F. स्किनारा गोसोआव लाखि भेरि इम्पोर्टेन्ट दा थांसै जोङो 10 नाम्बाराव एकॉर्डिंग टू क्रो एंड क्रोनि बायदिब्ला साइकोलॉजी इज द स्टाडी अफ ह्यूमन बिहेवियर एंड ह्यूमन रिलेशनशिप गोसोआव लाखि स्टेटमेन्टफोरखौ बिराद इम्पोर्टेन्ट बिसोरनिफ्राय मोनसे नङा मोनसे फायनायनि आसा दं बेनिखायनो बे स्टेटमेन्टखौ गोसोआव लाखि थांसै जोङो 11 नाम्बाराव एजुकेशनल साइकोलॉजी इट इज द साइंटिफिक स्टाडी अफ ह्यूमन बिहेवियर गासैबो दानिया बिहेवियर जालांजोब्बाय आगोल किन्तु 18th सेन्चुरी बा बिनि सिगाङाव बिनि एसे इयुनफोराव माने साइन्स अफ माने स्टाडी अफ बिहेवियर नङामोन मडार्न डिफिनिशनासो बिहेवियरनि सायाव जाजोब्बाय ओंखायनो दानिया एजुकेशन साइकोलॉजी नि दाना ओंथिया मा जाबाय होनबा इट इज द साइंटिफिक स्टाडी अफ ह्यूमन बिहेवियर इन एजुकेशनल सेटिंग्स थांसै 12 नाम्बार प्रि नाम्बाराव मा होनदों एकॉर्डिंग टू चार्ल्स ई स्किनार एजुकेशनल साइकोलॉजी डील्स विथ द बिहेवियर अफ ह्यूमन बीइंग्स इन एजुकेशनल सेटिंग्स एके सो बेनि इम्पोर्टेन्ट थांसै 13 नाम्बाराव मा होनदों 13 नाम्बाराव होनदों in the words of E.A. Pill नैबे E नैबे A नैबे Pill
Apple नि बायदिब्ला educational psychology is the science of education होनना बुंदों educational psychology माने ED नि बायदिब्ला educational psychology आ मोनसे मा science of education माने सोलोंथाइनि बिगियान हांनोसै जों नेक्स्टआव 14 नम्बर in the words of Apple नि बायदिब्ला educational psychology helps the teacher to understand the development of his or her pupils, the range and limits of their capacities, the process by which they learn, and their social relationship. माने इनि बायदिबा मा educational psychology आ खासे फोरोंगिरिखौ बेनि गथ'फोरखौ जौगाहोनायाव मैखोमैनो हेफाजाब होयो गथ' सासेनि रोंनायनि केपासिटिया बेसेबां बियो बोरैहाय रोङो बियो मा खान्थिजों सोलोङो बे गासैबो बाथ्राफोरखौ जुदि सासे मानसिनियाव बै गासै बाथ्राफोरखौ मिथिनायखौनो बुजिनायखौनो आरो बै स्टाडि खालामनायखौनो educational psychology होननानै बुङो very important गोसो लाखिनांगोन ना मोननै थालांबोदोंमोन न'ट्सआव लिरदोंखायनो जेम्स सुलिया बुंदोंमोन 1884 आव डिफाइन खालामदोंमोन साइकोलॉजीखौ साइन्स अफ द इनार वर्ल्ड नैबे जेम्स सुलिनि बायदिब्ला साइकोलॉजीया साइन्स अफ इनार वर्ल्ड विलहेम उन्डनि बायदिब्ला साइकोलॉजीया मा होनो साइकोलॉजीया जाबाय साइन्स which studies the internal experiences को स्टाडि खालामनायानो विलियमनि बायदिब्ला साइकोलॉजी सो फ्रेंड्स बिगिनानो एडुकेशन साइकोलॉजीनि बिराद गोनां आरो इम्पोर्टेन्ट पॉइंट्सफोरा सो बेनि सायाव आं माखासे एक्सपेक्टेड क्वेश्चन उननि भिडिअ होगोन सो नोंथांमोना नायबाय थादों आरो पेडागोजी साबजेक्टनि आं माखासे इम्पोर्टेन्ट भिडिअफोरखौ आङो इम्पोर्टेन्ट लेसनफोरखौ आङो भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों सावरायगोन आरो भिडिअ खालामनानै थाब हगारनो नाजागोन सो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोफोरनो भिडिअखौ शेयार खालाम लाइक खालाम भिडिअखौ कमेन्ट हो सो बेखिनियानो इयुननि भिडिअ लोगो मोननाय मिजिं दिनै गोजोन्थों बाय बाय